खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 16 आगस्ट 2020 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोदान आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव गोबां गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। नखराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ जै खालामनो हागोन। समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, जेनिबो जिंगा थानाय नङा। बृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय आरो गिनाय मोनगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव अदेबानि मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, नाथाय गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। गोदान जेबो खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। नखराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोजों एना एनि जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। नखराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोखौ हेफाजाब होनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, खरसाया अदेबानि बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। नखराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। नखराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ देबारनांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, नाथाय गोब्राबै मावनांगोन। देहाया मोजां थानाय नङा। गगा बायदि जेंनाजों गोग्लैगोन। रांखावरियाव मोजां, अदेबानि खरसाया बांगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां। सोरबाया रायखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। नखराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां बिथिङाव
दावगानो हागोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव अनलायनाय फैगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन गोदान खामानि मावनो जोबोर गोसो दुंगोन नखराव अनलायनाय फैगोन रंजा खुसियै थानो हागोन बहाबा दावबायहैनायनि खाबु मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गलाय गुजाय साननाय फैगोन देहाया मोजां थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन बहाबा थाङोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।